हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। नै दिनैबो फुंजानि नोंथांमोनखौ दाउ आदार होनायनिफ्रायसो बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर। दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदोलाय आरो भिडिअआव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम, लोगोसे लाइक खालामना होदे सनाफोर दे। बेखौ हास'नांगौमोनलै मावबाय टाइमखौ मोना बिदिखौ मावनोनो बायना ओरै थाफैबाय। अखा हादोंहाय लोगोफोर, अखा लिंहरबाय थानाया एम्फौनि हाबा होनाया अखा हामारबाय। थांफिनलायनाय जायाखै मैया जोमनाय जोमग्रा बोखारनानै दोनाबानो मावजि गेलेफैयो, मावजि उन्दुफैयो बिसोरखौबो। एसे साफा खालामसै दिनै संग्राखौ। फेस गासिबो सानफ्रामबो फुङावनो सङै सङै खारदावो, मैला लेथ्रा नायलाय मैलाया जि बेदर मेजेम माबा मेजेम। ओंख्रि ना मेरलाबा बे हाग्रायावनो ना खावै मोनो दे लोगोफोर, ना खावै दावखोयो। गैया देग्लाय अखायानो अन्थाइ बाजाब लांफैदां नै। ओंख्रि गैया मा जानो सामफ्रामबो। नै अन्थाइ बाजाबा जोंहा खाथियावनो दङ, जोबनो गैया मा जालु एम्बु खुगा। राजोबबावबायसो नै, माखौ दोननो माखौ खाननोसो जाबाय। एसेल' मोनबानो जायो, आलुजों संलाबायनानै जाथारसै। दासो नै दिंखिया लब जानानै खाबावबाय। ओरै फुंजानि दिंखिया खालाबायबानो लब जालाबायनाय, बेहाबाथाय दिंखियानि लब। दङबो हनै गोरलै गोरलै जि मोजां मोजां दं। अन्थाइ लांफैनाया माना दिंखिया बाजाब ना मा बाजाबसो खालाबायबाय। अन्थाइ बाजाबा दिंखिया बाजाबसो खाबाय। बैलाय बै जोंहा दं। दंमारोबो न' खाथियाव दिंखियाबो दं, अन्थाइ बाजाबबो दं। मा जानो नैबेहाय, नैबे जि मोजां नै। चलो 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 चलो, नै बे मोजांथार। ये रहा, ये भी अच्छा है। बिदि गावलांनायखौसो खानांगौथ', गावलांनायासो मोजां, माबाया फादोबसो मोनजायो। जाबायहाय नै बोथिसे मोनबोसाबबाय। बे मेरला जोंहा खाबावबा मोनगौमोन खायासै।
Này लोगोफोर ओंखाम जानोसैलाय मादैया ओंखाम ओंख्रिखौ आङो जेबो संनाय देखायासै नै अन्थाइ बाजाब आलु जहल दिंखिया भाजा नै आंहा दाउ गांखं जानो नागिरदोंलाय दिनै दाउ गांखं बानलु लाबाय थाइबें लाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोनहा आं दिनैनि जानायनिखौ भिडिअखौ नायलांदोलाय सुरु खालामसै सनाफोर नै गुदुंथार दासो मोनदों नै आंना गोथावखौ जाग्रोनायसैलाय बिराद गोथावखा बिफाजों फिसाजोजों मालाय आमाय थुखुल बिखा जायो बिस्रा आंहा गांखं जानो गोथाव मोनो दाउ सिथारबाथाय गांखं आथिं खर'आ आंनि जोब मासि गोथाव मोनो आं गांखंखौ दिंखिया अन्थाइ बाजाबजों आलुजों अखा हानायाव गोथाव मोनजाथारो आंना भिडिअआव रायलायनाया थस्लि जायो दे लोगोफोर निमाहा हो मोनथिया आङो मारै थस्लि जायो मालाबा बेबायदिनो हांनानै जाबांनानै देखायगोन आं लोगोफोर बिदिबो हांनानै जायो फिसाजोआ जि जायो जोंहा दाउ गांखं हांनाय फिसाफ्राबो जि गोथाव मोनो गांखंखौ बे दाउआ सबसमाय आंनि भिडिअआव गेसेरना होयो खोनासंलाय लोगोफोर मोनफ्रोमबो भिडिअआवनो बे गेसेर फैयो थाल्ला नोंसोरो सिख्लाफोर लानानै जमा लानानै दं आंनि गय फोरानग्रायाव नै बेदरजों आं सामब्राम गुफुरखौ बिदि होनानै जानो मोजां मोनो बिराद गोथाव मोनो आं सामब्राम गुफुरखौ बिदि जानो सोबतालायनाय डिस्टार्बथारलै दाउआ दहायनिफ्रायनो गेसेर फैयाखै दासो आं ओंखाम जानायखाय गेसेर फैलायबाय
ओंख्रियाबो खारगोन खाग्राबा गोथाव जाथारो अन्थाइ बाजाब आलु बिनि थावखौ ओरै लाबोनोसै लोगोफोर मालाबा आङो मा होनो अमा खोमा अमा लानजाय जाफैगोन दे अमा खोमाखौ कुकाराव दोखो दोखो रुदो जादो बिराद गोथाव आं सावनायखौ जानो बायो रुइया मुवा गोरा गोरि सामब्राम गुफुरा गोदै मोनजालायो बिदि होनानै जाबा बोरमा बेदरजोंथ' दरथाम दरब्रै जानो हायो आं खायदाखौ मोनाखै बरिया ब्रयलार दाउखौ माखौ जानो मोजां मोनो आं खालि बेखौल' गांखं बिनि बादै मोदोमबाथाय आं जानो सुखुवा ओमफ्राय थाकुल गांखं ओमफ्राय माबाल' लाबोखायो जोंहा बिखा ओंखामा बांद्रायबावदोंसो दिनै ओंख्रि बांद्रायनो आं
खायदा मोनाखै थ' लोगोफोर जाजोबलायबाय हाखा फुखा सेस फिनिश खौ नायनो मोजां मोनदोंबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम बयनोबो अननानै दे लोगोसे नैबेखौ दाबाव नैबेखौ बाय